लोगोफोर आङो एकदम इउटुब चेनेलखौ मानो खुलिदों होनबा आंहा माने वाव ओमफ्राय बेसेबांसो लाब मोनो ओरैनोथ' थाङै थुङै बिदिनो मालाबा 2000 एसे गोरा गोरा होन मालाबा 2000 मालाबा 15 ओमफ्राय माने गोरोन्थि गैया आरो बेसेबाङानो माने सोलिबाय थायो आरो दा हेलो एभ्रिवान गुड इभिनिं बयनिसिमबो ओमफ्राय आं दासो उन्दुनानै सिखारनानै एकदम आरामसे दुगैखांनानै खर' सर' लोब्बाय आरोना खर' सर' लोबखांनानै आङो दा फ्रेश गोजौआव एसे बार जानो फैबाय माने गाहायावहाय ओरैबायदि मोनामगासिनो आरोना माने जोंनि रुम खाथियावनो मोनसे गोदान रुम बानायदों नालाय बेवहाय माने कालार फुननाया ओरैबायदि मोनामदों मा होननो आरो जि केरासिन टारफिन बेबायदि मोनामगासिनो आरोना ओमफ्राय बेखायनो आं दा गोजौआव एसे फैथ'बाय नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै माने भिडिअखौबो बानायाखैमोन नालाय आङो ओंखामबो बिराद उखैबाय लोगोफोर ओमफ्राय माने दहायनो आङो 11:30सोआवनो जादोंमोन नालाय ओंखामखौ माने ब्रेकफास्ट खालामाखैमोन आं दिनै ओमफ्राय दा उखैगासिनो मा खालामनो ओमफ्राय ओंखामखौबो जानो बादों ओंखामाबो दंना गैयाथाय आयै मुस्रिम गोजाथाराहाय ओमफ्राय दखानाव दा र' मा जायो मेथाइ जाहैनाय जायो ना मायो माबाफोर जाग्रा ओमफ्राय लोगोफोर आङो एकदम इउटुब चेनेलखौ मानो खुलिदों होनबा आंहा माने गोदान गोदान जायगायाव एकदम ट्रेभेल खालामनाय एक्सप्लर खालामनाय बिदिसोमोन आरोना ओमफ्राय माने टाइमबो गैया फ्रि टाइम नांगौना बेखायनो दा आं बेफोरबायदिनो बानायथ'यो आरोना नोंथांमोना नायथ'बाय थाबानो जाबाय ओमफ्राय उनावहालागै मा जायो नायनोसै माने आं बिराद मोजां मोनो आरोना बेबायदि ट्रेभेलिं खालामनायफोरखौ आरोना स्पेसियेलि आं बे जोंहा आदा आलफ्रेड बसुमतारिया बिनि भिडिअखौ नायो आङो ओमफ्राय बिराद गोसो जायोना आरोना बेबायदिनो ओमफ्राय बेनिखायनो नोंथांमोननिबो हाजासे सापर्ट नांगोन आरोना नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय आरोना माने नोंथांमोननि सापर्टजोंसो नालाय ओमफ्राय बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय अननानै आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जायफ्रा साबस्क्राइब खालामालासिनो दा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ अननानै आरोना नोंथांमोना गाज्रि दामोन माने भिडिअआ एसे क्वालिटि खम माने मोनाबायना दा बेलासि जाथारबाय 5:30सो जाबायदां 6सो जाबायदां दाहालागै दहाय फैबानो 5:30 बिदि जाबायमोन खोमसियाव बांद्राय मोजां नुवाना खोमसि जानो नागिरो बिराद मेथाइ जानो लुगैनानै आब'जों जिरायनानै दंफैयो आरोना आङो ओमफ्राय नै मोखाङानो नायजाला एकदमबारे स्ट'र मोनफा मोनफा बिदिनो बेरगासिनो आरोना एकदम सिनायसारलायलायनाय दायो ओमफ्राय जोङो नैबे आगैजों आंजों मेथाइ जानो होननानै गाहायाव ओंखारलांबाय आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना मेथाइ जाहैनो नागिरदों जों ना बिथराय नै बेहायनो खाथिथार वाव आब' मेंबाय मा दं होद बोरै जाखो गारांखौनो खोनाथारा माथो गल गल बबे गल गल नैबे गल गल इसु ओमफ्राय मा जागोन नोंलाय मा जागोन गोजा खालिजोब मम' गैला आं मम'सो जागोन chicken dah. Momo dan pokora kan. Ambil apa? Ya. Baudung जादों लायनानै सिदा नङा नेगासिनो मेथाइखौ मम' जानो नागिरदों मम' Malah gilin dah berarti betul. मा गेलेदों Nale, harusnya bare isu. Cuma yang. गेम गेलेगासिनो नैबे आगैना मा नाम नोंना काश्मिरि बेसेबां क्लास समान ए थालखौनो लाफेरा आङो नों मा अबेयाव थायो सेकेन्डआव दिपकाजों ए दिपिकानि रुममेट लाबोद' वाव
एक्ट्रिस बायदिखा दखानदारि एक्ट्रिस बायदिखा देन्जारसो लाबोदो मा मा दं गासिबो देन्जारखा दखानिखौ नुबानो गोथाव नंबाबो नङाबाबो जानो लुगैयो मेथाइखौ आदै लाबोद' आब' सुबा थाब थाब सुप गैयाबा मम' जानाय जाथारा आंना जोंहा जानोसै दायो खालि खालि गोजाथारलै होथारला दाना एकदम सेमथा जाथारबाय दखानिया जेबो होथारला गरम गरम सुप गरम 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 सुप बाबरे गरम गरम मम' बाबरे दानिया जानोसै जोङो बेसे गोथाव जादों बिथ'राय गाज्रि मोननाय नङा दा आब' आं बुङोबा सैथोखौ बुं सैथोखौ गैला जेबो नङा सैथोखौ बुं ना फाम गोदान बे सिङाव बेदरखौनो होआखैनो सोला बेदरा बुरजा जानानै फैनाय नङा गिसि होयोबा मम'आ गिसि खालामबा वाव ओमफ्राय ओमफ्राय बे जोंहा बे लगायनानै दोननाय नालाय बांद्राय माने गिसि जानो नाङा बांद्रायबो गोरानद्राय जानो नाङा अ बिदिसो माने अभार सेबनो नाङा आरो बे मम'नि मस्लाफोरखौ ओमफ्राय जों फैबा एसे मोजां मोजां हो दे माने भिडिअ देखायबाय थागोन नालाय ओंखायनो एसे मोजां मोजां हो दे फैनांगौ जाहैबाय बयबो फैनांगौ बयबो हाबफै जाय फैनो हासिगोन नोंथांमोना आंहाबो जानो नायनोसै आयै आंखौ माबायदि नुसिगोन मोदां नुदोंना नुवाखै आं बुजिला आं खालामनांगौ जाजायो आब' एसे जाजायो बुरजा लाबाय सुबाबो मारै बिदि लाथा लाथा जाखो जाहैबाय माबा लाथा माबा गैला गैला अ बिदिसो थांनि सुबा जोबजोबनाय जाहैबाय सुबा सम सम बिराद गोथाव जायो दिनैनाबो एसे टेस्टि जादों दे आब' बुंदो मेंबाय आङो दसे रेस्ट लानोसै आं ओमफ्राय मोजां मोजां मानसिफोरनो जाहोबाय थानोनो मेंबाय आं मिनिफ्रांलै बिदि मिनिनायखौ सोर लाइक खालामना मोन्दों मिनिनाय सिन्थाय होबावोसो आब' नोंना गोसादों माबे बयफ्रेन्ड दंना गैया बयफ्रेन्डआ औ बयफ्रेन्डआ गैयालै माने लागौसो सानो आङो बयफ्रेन्डआनो जाया ओमफ्राय मोनबा लागोन आरोना दा लायो आं औ सोरबाफोर फसायदोंबा कमेन्ट खालामदो जायना फैसाया मोजां थानांगोन ना मोजां सोर फसायबोनो जोंबायदिखौलाय जोंबायदि दखानदारिखौलाय रावबो फसायनाय नङा ए दखानदारिखौ फसाया जायो फैसा खामायलायग्राखौ बिजनेस वुमेनखौ मालाय मोजां मोजां हिनजावसो नागिरो ओमफ्राय आब' नोङो एसे गिदिर दखान होबावनो सानदों नामा औ आं दखानखौथ' आं गिदिर होफिनगोन होफिनगोन बबे साइडआव होगोन साइडआ नागिरगासिनो दाबो ओमफ्राय नों दा बो होगोन ना आब' नागिरगासिनो ओइ माबे मिसिना फैबायमोन ओमफ्राय रावबो बन्द' खालामाखै जागासिनो इन्टारभिउ लाफुनायाव बानायदो आरो मा बुंबावनो सानदों मा बुंगोन आङो बेनोसै आरो आंनि बिजनेसआ सोरांबानो दखान बाजाराव थाङो बाजार खालामहैयो ओमफ्राय आथिं होफैनांगौ जायो बानायनांगौ मानांगौ बेबायदि जायो ओमफ्राय बेसेबांसो लाब मोनो ओरैनोथ' थाङै थुङै बिदिनो मालाबा 2000 एसे गोरा गोरा होन मालाबा 2000 मालाबा 15 ओमफ्राय माने गोरोन्थि गैया आरो बेसेबाङानो माने सोलिबाय थायो आरो थिगानो दं माने गाज्रि नङा बांद्राय मोजां नङा नोंथांमोनाबो ओरैनो डाटा आब' बायदि जायफ्रा ओरैनो दङ बेबायदि दखान होबानो जाबाय नङा होमबा आब' औ होनांगौसो जों जेरै होदों मानसिफ्राबो सोरबा बेखार थानायफ्रा माने होनानै जानो हागोन आरो द' लाजिनांगौनि दरखार गैया बाहाय होमबा लाजिया फांजा होनायखौ माबायदि माबायदि मोखां सर' गुदियाव माबायदि होनानै जानांगौ आं जानायाव बिदि
नै नै कास्टमारफ्रा นะคัสมันนั่นน่ะทราบเอาไว้เลยมาบักคัสมันบอกคุณตาบักได้เลย 아, 네, 몇 시 흔한 거. 흔셔이! 온라인 흔한 거. 바이바이. Tạm của món cha đây. Cái bàn phải. Thằng xây dựng ở đây ơ. Thằng nó sợ lạnh cứ ya ba kan chali. Get fuck cái thằng mà cứ